Hai लोगोफोर आं दिनै आरो मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों नुजाफिनबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेरावहाय ओमफ्राय आङो दिनैहाय मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो लोगोफोर सारा गारि सालायगासिनो लोगोफोर ओमफ्राय आरो बैसिं दिनै सानडे लोगोफोर माइना गेदेरखौबो लानानै फैफाबाय ओमफ्राय आरो बिसिंनो नानो दे हाय गाइस खुलुमबाय आयो ओमफ्राय आंनि मुङा वामिका बोरो आंनि मुङानो जाबाय सिलाबान्धा भगतपारायाव थांनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बेयावहाय आङो श्राद्धआव थांनो नागिरदों आरो दिनैनि बे आंनि भिडिअखौ माने कासाव थांनाय भिडिअखौबो एसे नायलांफादो लोगोफोर बिदिब्ला नै लोगोफोर दायो जोङो मेन रडनिफ्राय माने लामाखौ मेनापारानिफ्राय गावस्राबोबाय आरोना दायो गामिनि लामा बियो गामिनि लामा दुब्लि खोरा जि समायना माइफोरा जि मोजां जाखादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बिनिखायनो माने एसे भिडिअ खालामबाय आरो माइफोरा जि समायना जाखादों माने नायना बिराद मोजां नांबाय लोगोफोर ओमफ्राय जोङो सहैबासो आङो भिडिअ खालामसै दे लोगोफोर नै बियो बे गामिनि बाथौ थानसालि आरो ओमफ्राय बेखिनियावनो जागा दङ नालाय बेयावनो गारिखौ माने बयबो दोननायखाय जोंहाबो दोनबाय हेलौ लोगोफोर दायो नै सफैबाय जोङो सिलाबान्धा गामि आरोना सिलाबान्धा गामियावहा मोनफैबाय लोगोफोर एसे नै लोगोफोर आङो सिङाव हाबनाय लोगो फार्स्ट आङो बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन मोजाङै जायगा मोनहैयो बिनि थाखाय आरज गाबग्रोनाय थाबाय लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना साननो हागौ आङो दिनै इसिबां गोजानाव सोरनि कास जानो फैदों होननानै नङा होमब्ला ओमफ्राय बेखौनो एसे खिन्थाना होनोसै आरो आङो जोंहा सारनि लोगोनि बिहावनि कास जानो फैदों आरो दिनै जोङो ओमफ्राय लोगोसे आरो जोंनि गामिनि 1 नं बरपुख्रि गामिनि LP स्कुलावहाय नै बे मेदामा फोरोंगिरि हिसाबै मेदाम मावो ओमफ्राय बिनि बिफानि कासखौ दिनै जानो फैबाय आरो जोङो लोगोफोर नै लोगोफोर दायो ओंखारबोबाय जोङो दायो ओमफ्राय जोङो ससे थांबावनांगोननो बिबोनां लाहानाव हाबहैनो नागिरदों दसेबाबो हाबहैनांगोन आरो लोगोफोर नङाबा हामा मोनगोन नालाय लोगोफोर नै आं दायो बिबोनां लाहानाव सफैबाय
जिरायगासिनो आरो बिबोनां लाहानावहा ओमफ्राय जोङो दसे जिरायनानै रायज्लायनानै थांनोसै होनना बुंनायमोन बिबोनांखौ ओमफ्राय मानिया सा एसे लोंलाङाबा माने हामा मोनगोन होननानैहा सा माने फुदुंनो थांबाय आरो फुदुंगासिनो सा ओमफ्राय सा एसे लोंलांनोसै गोबावदो फैनाय जायो नालाय ओमफ्राय सा लोङाबाबो आरो गाज्रि मोनगोन नालाय नै बिबोनाङा जोंनो सा होफैबाय ओमफ्राय साखौथ' लोंबाय थानाय जादोंमोन लोङानानैनो सानदोंमोन नाथाय माने फुदुंनायखौलाय आरो एसे लोंलांसै आरो लोगोफोर बिबोनांखौ बिराद गोबावनि उनाव लोगो मोनदों नालाय बेनिखाय माने फट' लाबाय आरो ओमफ्राय नै माइनादोंबो फट' लाबाय ओमफ्राय बिबोनां ओमफ्राय आरो बिबोनांनि आइखुनजु आरोना बै सासेया नै लोगोफोर आंनि लोगो रितुलाहानि न'आव हाबफैबाय आं दायो बेनो जाहैबाय रितुलाहानि आइ आफा बिहाव बिखुनजु ओमफ्राय नै बिसिं जोंहानि सार आरो माइना बिसिंसो नुयो नै बिसिंसो आंनि आखाया माबाना नै हेल' लोगोफोर नै उन्दैनि लोगोनि न'खराव मोनफैलायबाय रितुनि न'आव मोनफैबायलै आरो दिनै गिदिंनानै थांजोबगोन आरो बेखिनियाव जाय दङ न'खरनि मानसि गिदिंनानै थांजोबगोन लोगोफोर नै ओमफ्राय सानैबो बिराद मुथु खादे लोगोफोर दिनैसो लोगो मोनबाय नै खांबायना हाय खुलुमबाय बा दे हाय खुलुमबाय गिदिरथार दायो फिसाफोरा जि गेलेदो ओमफ्राय गेलेग्रा बुस्थु माने बेसाबो उन्दै दङ नालाय बिराद गेलेग्रा दोङो ओमफ्राय जोंहाबो माइनाया जि गेलेग्राखौ मोनना जि गेलेखादो माने बेखौ गेलेलाय बेखौ गारलाय ओमफ्राय बेसानिया बिदा ओमफ्राय जोंहानिया बिब' नालाय ओमफ्राय सानै गिदिर सानैया एसे माने बिसोरखौ नायबाय थादो आरो ओमफ्राय बिमायाथ' बिराद गोबावनिफ्राय माने बिराद गोबावनि उनाव लोगो मोनदो नालाय माने खोथायानो जोबाना लोगोफोर ओमफ्राय दायो नै साहा लोंनायनि टाइम जाबाय रितुआ जोंनो साहा फुदुंना होदों आरो ओमफ्राय दायो नै जिरायनानै लोगो सानैया साहा कापसे लानानै लोंदों ओमफ्राय जोंहानि सारा माने बेसानि आइ आफादों लोंदों दै लोगोफोर माने सोब समायावनो भिडिअ लाबाय थानो हाया नालाय ओमफ्राय जों सानैखौ माइनाया लोगो सानैखौ एसे भिडिअ खालामनायखौनो नोंथांमोननोबो एसे दिन्थिनो होननानै होबाय आरो लोगोफोर हेल' लोगोफोर मोनानि ओंखाम संनो दिनै रेडि जाबाय नै रितुलाहानावहा आरोना ओमफ्राय लोगोखौ माने आं एसे संनानै जाहोनो होननानै सानबाय आरोना बिनिया माने हासबेन्डआ न'आव थाया नालाय आंनियाथ' न'आवनो थायो बिनि थाखायनो आङो दिनै बोथिसे संना जाहोलांसै आङो लोगोखौ दै ओमफ्राय आं दिनै मा संदो माने नोंथांमोननोबो दिन्थिनोसै ना लोगोफोर नायदो वाव लकेल दाउ लोगोफोर नै लकेल दाउ दिनै खायजों नङा नोंखौ देखायदो आं संना जाहोलांसै बेसेरा हारसिं हागौआ नालाय दे ओमफ्राय नै दाउआबो माने लकेल दाउ नालाय बिदैयानो दंमोन जालांनोसै ओमफ्राय नै इखौ देखायखो माबा खोमा बिबार अनला बानायगोन आं दाउबो होबावगोनसो बेयाव दे लोगोफोर टेस्टि जाखागोन आरो दे गावखौनो नायनालाय आङो माबा होखिथिनि नोंसानि एक्टरखौ भिडिअ बनायसु iya kata saya dikuri luisi deh नाय बिसिं खै बोसोरनि उनावहा लोगो मोननाय दे बुं खै बोसोरनि उनाव लोगो मोनखो हा जोङो 7 बोसोर 8 बोसोर जाबायमोन दाना बुखाले मा जादोंखाय ओमफ्राय माने इमान बेस्थ' न' लाइफआ माने इमान बेस्थ' लाइफआ सानै फिसा खालामना लानानै महा बिपदाव गोलैदों लोगोफोर ओमफ्राय दिनै लोगो मोननानै गिनाखा
नै आंखौ अग्रं दख'ना गानहोना होबाय लोगोफोर आंखौसो ओमफ्राय अग्रं दख'नानो सेम दा फेसन देखायबावगोनसो अग्रं दख'ना इउनिफर्म जादों दा माने इउनिफर्म न' माने बिदि लंदे आंनि मेगनानो गैला नोंनिया मागाय मेगना दोङो हेलौ लोगोफोर नै दायो मोनानि जानाय लोंनायफोर जानो थाखाय जाबाय आरो ओमफ्राय सिगाङावनो रितुलाहानि आइ आफा आरो फिसा साब्रै बयनोबो जोङो जाहोखांग्रोना लाबाय ओमफ्राय जोंहा माने रायज्लायै बिदिनो गोबाव जालायलायदो आरो दिनै इमान गोबावनि उनाव लोगो मोनदोना जोङो माने फुनाव कन्टेक्ट थायो खिन्थु जों माने लोगो माने मोनज्लायनाय बा बिसानि न' माने थांलाय फैलाय खालामनो हाया आरो इमान बेस्थ माने लाइफआ बिसानियाबो माने हाजबेन्डआ न'आव थाया नालाय बिनि थाखायनो माने बिराद बेस्थ जायो लाइफआ फिसायाबो सानै जाबाय नालाय ओमफ्राय दायो लोगोफोरजों जालांबाय थानोसै नै ओंखाम जानोसै नै लकेल दाउ भाजि लोगोफोर ओमफ्राय खोमा बिबार दाउ अनला बनायदों आरो दिनै आंनो बानायनायमोन लोगोफोर ओमफ्राय दाउदै पापर बिदिनो जानोसै थिगसे गोथाव जाखादों आरो जानो लोगोफोर ओमफ्राय दाउआबो बि दै दैहां दैनायसोमोन बाव बेखौनो रितुआ जोंखौ माने जालांनानै जुर खालामनानै माने बुथारबाय बेनिखायनो जों दिनै जानाय जाबाय आंथ' जि जल्दि थांनोसै होननानै जल्दि जादों आरो लोगोफोर नै दायो हरनि जानाय लोंनायफोरा सब जाजोब्बाय ओमफ्राय नै आङो ड्रेस गानफिनबाय लोगोफोर ओमफ्राय थांबाय थानोसै आरो ओमफ्राय रितुखौ बाय होबाय खायनानैहा बिराद मोजां मोनबाय दे टाटा नै दायो लोगोफोर रितुलाहानि न'निफ्राय ओंखारबोबाय बिराद हर जाबाय दे लोगोफोर 10टायानो जानोसै दायो ओमफ्राय दिनै लेट जासिगोन जों न'आव मोनहैनाया ओमफ्राय लोगोफोर फैबाय थानायावनो छठ पुजानि इमान मोजां साजायनाय दङ लोगोफोर ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननोबो एसे दिन्थिबाय दिनैनि बे आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर आं जेसां हायो एसेबाबो नोंथांमोननो दिन्थिनो होननानै भिडिअ खालामनानै होनाय जाबाय दिन्थिनाय जाबाय आंनि भिडिअखौ एसेबाबो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर आंनि बे दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो होननानै सानबाय लोगोफोर बाय बाय